कमलपुर बुखास्तिनि दुरायछरा आमचाइनि तिनि 3 नम्बर वार्डनि मंगलबासी गामियाव तिनि तिप्रामथानि कायसा नखला पान्दा संसजागौ तिनि अ नखला पान्दाव बिजबि बदलिया कारै काय ब्रुइ नुखुंनि खरक चिदक बुतार तिनि तिप्रामथानि बानारम फायो तिप्रामथारम फायनाय खरकसा चाक्राजुग उमर चाक्रा अंजाक उमर बायजाक चाक्राजुग निसिल चामु आगिबो CPM खाय दंमानि फियाबा नग रिनाय फिसारि रिनाय फिसारिओ आ रिनाय नग रिनाय हिनै नग सुबायबायमानि ताबुखानो नग मानजाया जों हिनै जिनि केमेरा बसकांगो खा दुगै सायखना रिजागमानि नायनायदि आमतिखे खा दुगैनो तिनि तिप्रामथाबै गोरोंमानि हिनै बेलायनो खा खामानिखौ सायखना रिखा ब तिनि ओ चिदक बुतारक 45 कमलपुर तिप्रामथानि ऑब्जार्वर बुखुकजुग मेरी देबबरमानि याग्रमु तिनि बरक तिप्रामथानि साक्लम तला एबा बाना तला हायगा हायदि ताबु ओ उमर बायजाक एबा ओ उमर चाक्राजुग जुनो तामो सायखना रिखा ते 45 कमलपुर तिप्रामथानि ऑब्जार्वर मेरी देबबरमा सं तामो सायखना रिखा आमरक जुग ताबु नायलायानो लाइखाना तंथगो जों तिनि अर फाय मानजाक फायका चिनि जयनिं प्रोग्राम चिनि दुराय सामरायनि 3 नम्बर वार्डनि मंगलबासी पारावो 4टा फेमिली 16 बुटार ताबुक जों बायर तिप्रामथावो जयनिं खायका आबुनि बागै जों बालायखाना तंथका खाकसांखा बर गोबांमा दिनदरिया CPM सरकार खलाय फायमानि आबुनि यागुलो बर BJP ओ हापका BJP ओ नग रिनानि हिनै नग रक सबायजा गर फियाबा नग सबाय रिवै नग रिनानि हिनै बर न कग रिमानि यागुलो ताबु बर न नग रियानि बागै फिसारि ओ आ रिनानि हिनै फिसारि खुरिका आबो बेबांना आदां मादां गै तंबायखा आबुनि बागै बरक बखा बायजागै बखा थुइजागै तिनि चिनि बुबाग्रानि थानजानि मारिओ बरक तंथकजागै न खाबाय खुबायनो बरक हापायखा एमनकि ताबु चिनि यं बुरिनि बयस ना हइलेओ 90 बছর नों 90 95 बছर नाय बताबुक ब बाता मान्याखौ बाता रिनानि हिनै बन कग रिजाक फियाबो बाता मायाखौ बेलेखाना बखा दाखनांजाक बिनि से ताबु कागज पत्रआव 45 बছর से हिनै सावै तनफुं फियाबा बिनि 95 बছर सलिवै दङ आबुनि बागै जों बसकांगो चिनि 2023 चिनि सरकार गठन माने यागुलो जों चिनि इ यं बुरिनि बागै जों कक सानाय सरकार गठन खलाया फानो जों बिनि बागै फाइट खायनाय जैसा सरकार फानो उंथों जों बिनि जे उपयुक्त बिनि मानथाय बिनि जे बिदबाता जों अबनो मानदिनानि जों चाइटक लायनाय ताइ इ एरिया इरनि लोकाल रक जे तंनाय रक बरक चाइटक मुं तंनाय बिनि बाता मानदिनानि बागै आसुकनो हामबाय मिसिं खिनानि जों मा मिसिं खिनानि आयो मा यांसि आयो मा ओंखाय आं केन जागा जागा आंनि नानि फादि आंनि नखाव हिं आं हामना आं के दंनिया आं नौ लिनाय हिंगाय एंजागो आं लाका बाय को नौ लाव साबाय बाय आं जाबो आवला नक पर्यन्त बिसंमा साके नौ गुलां खामनाखौ बिसंमा खौ थांबाय जा दाबो बाटा को आं के दंनिया नंलाय बाताराव मादे मानाना बनि बानि आगि रगले नों तम खाय पुराबो खाया तम ब पार्टी रग नों थां सिपें खायो CPM खायो खाय जाय फागे खायफिनना लाबो बांलाय खामाय बाक्सा गे ताबो उननिले निनि नग नुखुं सुबाय जागो लिखा ओ नग रग दिनानि हिं खोनामान आबो बुसु जतै नग रग नि रां रग बुसु जतै हाबजागनि न र पियाबो को सिखौ बुं सिखौ बुताव नारानि मुंखाय तामंखा साबिन गे बमा ओ पारानि बुमु पारा बुं खाय काठबारि दय सारा काठबारि मावा बासि